जायगायाव माबोरै मोनफैखो आरो बे जायगाया बबेयाव दं नोंथांमोनहा बेखौ मिथिनो थाखाय आंजों लोगोसे भिडिअ सुरु खालामनोसै। नै जों दा मोनानि 3 रिंगायाव ओंखारबाय आरो जों थानाय जायगानिफ्राय 94 किल'मिटार गोजानाव जों दावबायलांगासिनो दं। दसे समनि उनाव नोंथांमोनहा नुहैनो मोनगोन आरो बे जायगानि मुंखौबो मिथिनो मोनगोन। थ' बिनि थाखायनो नोंथांमोनहा आंजों लोगोसे दसे सम भिडिअआव थाफाबाय थाबानो जाबाय। भिडिअ सुरु खालामनोसै। लेट्स गो। जों दा नैबाय थाव सोनानै लाग्रोनोसै एसे, ओमफ्राय बिनिफ्राय सिगां फारसे आवगायलांबाय थानोसै। जोबोद गुसु गोजांना बाज्ल'नांलायबाय आरो जोङो। ओमफ्राय नैबे जाबाय टल गेट, नैबेखौ बारलांसै आरो थांगासिनो थांसै। माबोरै मोनदों जामाव फैनानै? खिन्थादोब्रा माबोरै मोनदों? Enjoy. Jam. Tapi गासिबो बे नन्दी हिल्सआव थांग्रा गोजा आरो बिसोरो गासिबो सानराइज। आखाइ गुसु जाथारबायलै, एसे हांसै अरखियाव। लाबाय जानोसै जुखाम गोथाव आदा बरिया सुपार ने बरिया मस्ला थस्ला होबावासै जोङो मस्ला जुखाम जानांबाय ओरै हाजोआव गाखोनो मोनासै ना जाम्बा जाबाय जोंहा ट्राफिकनि थाखाय नंगौ नामा गाज्रि दामोन आरो ना हमनायखौ साबर खालाम खिन्थु जों ट्राफिकनि थाखाय जों थांनायासो जुखाम जानानै जों अर सायनांबाय। ओमफ्राय बिराद खस्थ' फैबाय फैनाया, ओमफ्राय नै दासिमबो गारियानो जोबा। एथ' गोजान थांबावनांगौ बे हाजोखौ मानखोनानै एकदम बै बिजौसिम। ओमफ्राय सानानो गैला, जोमैखौ नुहैला जोङो। होमबाबो दा थांनोसै दसेनो। कारा नै दाबो खारख'नो हाखाया, बेखार जाबाय बिसोरबो फैनाया नुफैयासै। सेल्फि पइन्ट नै बियो मालाय होलायथारदोंमोन खेबजालायनाया। थान्दा थान्दा सिं सिं गुसु गुसु गोजौआव फैबाय जोङो। बे गारि पार्किं जोब आरो नै गोजौआवबो ओरैहाय लुलाजोबनाय बे बाइक जोब। ओरै बैयाव जायगा मोनै नैबावसो दोनफैफिनबाय जोंनि गारिखौ। ओमफ्राय दा जोङो बैजों थांनानै ओरै गाखोबोनोसै नैबेजों। मानसिफोर गाखोनो मोननाय जोङो बेयाव थांसै, होलांसै नायनोसै। गाखोजेनसै नै स्टेप मोनसे होजेनबाय, गाखोनोसै थांगासिनो थांसै आरो खायथिरा मोनलायदों माथो दावखोनानै। हाब सिख्लाफ्रा गोजां मारालै ने, गोजाङालै सिख्लाफ्रा गोजांखाया थान्दायाव ओरैनोबाबो। नै एबार हाबलांसै, नायलांदो नोंथांमोनहा माबायदि। जों दा बबेथिं जौसिन बिथिं थांसै आरो नै देलायनानै फैयाखैबा नैबाव आयना नायनो हायो। नै बास फैयो बेजों, माने थाबायनो हायैफोरखौ थिखोना लाबोयो आरो बे बासआ। ओमफ्राय जोंथ' थाबायनो हायो, आथिं आखाइ दं। नैबो नै सेल्फि पइन्टआ बैयाव बै न'आव थाबायनो
फट'खौनो लायाखै आंबो दाबो मोनसेबो थिनथायाव फैनाया टाइमा 8:51 जाबाय लास्ट गोजौसिम गाखोफैनो फाग्ला बायदि होमबाबो सानराइज नुफैबावासै जोङो बेखार ओमफ्राय जों नुवासै गाहायाव जोमै नायनो होननानै एसे फैदोंमोन जोङो ओमफ्राय दा गैला बेखार ओमफ्राय दा एसे ट्राइ नायलांसै आरो गाखोलावसै रुम दंलायबावसो सिखारनानै नायल' नोङो राउन्ड गिदिंजोबखाबाय आरो जोङो बेयाव मोनसे स्रां स्रां जायगा दङ थुंसे गोनांलाय बेबायदि भिउ पइन्ट आरो ना जोंबो देखायलांसै आयौ बिल्डिंआ स्राव स्राव नै एकदम गोद गाहाय आरो बियो गोलोमनायनिनो आंहाथ' गोलोमनानै सेस जाबाय गस्ला खुनांबाय फुङाव बेफोरजों खारनो मोनबा बुस्थुआ बावनो थानांगौमोन नै रुमा बाहायनो थानो मोनो बेनिफ्राय भारा नांगोन 9,000 नांगोन नै बाहाय थानोबा 2500-2000 लायो बे रुमा हिन्जाव लानानै थाबाय गार्लफ्रेन्ड लानानै बावनो जमा ओमफ्राय आं मा होनदों बेखौ ओरै सिख्लाफ्रा मिनिलायबावो आरो रानि दुगैग्रा होनदों नै बेजोंसो उरायनांगौमोनलै नै मा होनो बेखौ मा होनोमोनलाय स्काइशट जोमैयाव बिरग्रा बेजों खनसे बिर जानांगौमोन ओइ नायनो नामाब्रा माबायदि उरायहैयो नायनायाव मा थाखा फैसा नांगौ बे बिलुन उरायहोनो नागिरनायखौ नायगोन आरो जों ओमफ्राय दा बेजों फैबाय बेखौ माने बेसेबां लायो उरायबा बेफोरनिफ्रायबो खम मोजां नुगोन नै स्रां स्रांनो नै आं दा बाव गाखोथ'ला फैसा गैया गाखोनो फैदो मा बुंदों सानलायदोंब्रा बे आं रायलायनायखौ दाबो बिसोरो आन्दायलायजोब्बायब्रा बिसोरो आं रायलायनायखौ मा संसं सांसां होनलांखोलै सानबाय बे थाबायगासिनो थाबाय नै सेल्फि पइन्टआ बावबो मोनसे बेजों माबायदि नुयो ट्राइ नायनोसैलाय है नै ओंखारलांजालायबावसै नै माथो ओंखारलाङो खोमा वा थान्दा जायगाफ्रा बे जोमैनि थाखायनो मोजां नुवासै आरो भिउखौ बिराद माबा बुंनाङा नै जायगाफ्रा दोमै दोमै गोदो नुलांखायो मा बानायनो लाबो जाय बेरायफैयो मालाय सोखोथोनायनि नाम लिरना गालांजोबो वालाव ओमफ्राय जों हारसिं फैनाय नालाय सोरखौ लिरनो मा दं जेबो गैयानो सिख्लाफ्रा बेजोंसो ग्लब थांदों जायगाया दन्दरलाय ने बावनासा दन्दर बायदि हेलो भैया कैसे हो अच्छा है जगह अच्छा है बढ़िया अच्छा वो हमको तो बहुत बुरा लगा रे वो सनराइज देखने के लिए आया ट्रैफिक की वजह से पूरा खत्म हाँ थोड़ा सा ट्राई कर रहा है थोड़ा देखना इधर क्या है
गोदान खुंथाय बेफोरनिफ्राय खम मोजां नुगौमोन नै हाबाब दा साना ओरै उल्थाना ओमफ्राय नांथाबाय साना नांथानानै नै स्रां स्रां सिख्लाफ्रा साफा साफाथार सासे लांफानांगौ बड'लेण्डआव नङाबा ओंखाम मोनजानाय नङा बेनिफ्राय लांफानानै थांफाखागोन आरो स्रां स्रां बाहाय जिउमाया एकदम गाखोजाथावथाव नुगौमोन आरो ओमफ्राय दाथ' गैला साना ओंखारग्रोबाय बेखार जाबाय बेफोराव खम मोजां नुगौमोन जायगाया बिदिनो हिसाबै नोंथांमोननो खिथालांजोबसै इलु इला खिथालांजोबसै नैबे बिथां फंबाय सिलराजों आंजोंहाय ओमफ्राय उफायथ' गैला सानराइज नायनो फैदोंमोन बबाव सानराइज दाराइजसो जालांबाय अरे दुलू का मुका या रुद्राक्ष गाने मार बिथां राजाया जोंना नै रिल्स बानायनो नागिरदों र' दे थाबाय दे आखाय फुवार जाय बिथांमोनहा बेरायनो गोसो एकदम बेरायख्रुबग्रा बे बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां आरो जायगाया ओमफ्राय जों दा बेरायजोबनो हायासै टाइमानो सर्ट जाफैयो ओमफ्राय माने नुनांगौखौबो नुफैखायासै नालाय गोसोआ बायबाय एसे ओमफ्राय बारा बेरायला दा थांफिनसै सिदानो ओमफ्राय जाय बिथांमोनहा बेंगलराव थायो बे बिथांमोनहा बेरायफैनो हागोन जायगानि मुङा जाहैबाय नन्दी हिल्स आरो सोरबा बिथांमोनहा बेंगलराव थाग्राफ्रा फैखांखाबायबो जानो हागौ बे बिथांमोनहा फैखांबायबा सोर फैखांखो कमेन्ट हरबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा फैनो गोसो दं बे बिथांमोनहा फैबानो जाबाय बांद्राय कम्पानियाव मावसोनानै डाटा इन्जय खालाम बेराय जा लों खामायनांगौबो इन्जयबो खालामनांगौ बेनो आरो ओमफ्राय दा फंबायाबो मावो जोंबो मावो खामानि मावाबा सोरथो मोनजाफेरखो होमबाबो सम बेरायो फंबाय बुंनायाबो थिग नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो सम बेरायनांगौ जोंबो बेरायो गैयाबाबो मा होननो उफाय गैया ओमफ्राय दा नै सफैफिनबाय गेट खाथिसिम ओमफ्राय नै सोरबाफोर थाबायनो हायाबा नैबे बासानो लाङो आरो गोजौसिम भारा होनांगोन बासजों थाङोबा ओमफ्राय जोंनावथ' आथिं आखाइ दं नालाय थाबायनो हायो खारनो हायो ना मा होनो फंबाय फिटनेससो बे मोनसे जोंना माने एक्सारसाइस खालामनायसो जों थाबायनोनो गोसोसो बिदियाव गाखोदलाबायनो गोसोसो फैसासो गैया फैसा दंबा ओरैबायदि बेरायगौना ओंखायनो नोंथांमोनहा नायनानै एसे सापर्ट खालामबानो जाबाय मालाबा नोंथांमोननि सापर्टजों जाहाथे बेरायनोबो थानो हायो गावग्रामोन नामा बेलाय लन सारमोन नै गावग्रा ओरै दालाय सिनेमायाव नुवा होमबा जोङो बे गावग्राया ओरै माबा थुमनानै ओरै बिजौजों सल्थाजों अर सावना होबा बल गावग्राया बे आरो बेयो गोदोनि ओमफ्राय दाना नै बिजों ओरै थांफिनसै चलो लोंदो आजा फाइभ गोदै दाबो लोंबाय ओरैनो गरम जाबायना एसे हाजो गाखोनानै दा थांगासिनो थांसै